खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 19 मे 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। ओंखाम जानानै खिलाय गोबालाय आरो लोमजानाय जादों, लोगोसे उदै सानायबो जादों। आसामनि नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय राजगाव जरबागान ओनसोलनि गंसे एलपि फरायसालिनि सा 200 फरायसा गथ'फोरा फरायसालियाव होनाय सानजौफुनि ओंखामखौ जाखांनानै गोबां उदै सानाय आरो खिनाय जानायनि जाहोनाव गासिबो फरायसाफोरखौ फाहामसालियाव थिसननांगौ जादों आरो गथ'फोरा सानजौफुनि ओंखामखौ जाखांनाय लोगो लोगोनो उदै सानाय जादोंमोन। आसाम पुलिस बिफाननि एसआइ जुनमनि राभा बिथांनि थैनाय जाथायनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे जाथायनि सायाव सिआइडिखौ हगारना होखानाय जाबाय आरो जुदि जुनमनि राभा बिथांनि नखरा जाथायनि सायाव सिआइडिनि सोलाय सिबिआइखौ लुबैयोब्ला बा हास्थायोब्ला जोंनि सोरखारा बेखौबो खालामनो हागोन होननानै रोखा बुंथिदों। मख'नो गोनांदि जुनमनि राभा बिथाङा गारनि जाब्रबथायजों जिउ गोमानायनि उनाव बायदि बायदि जाथाया सोराङाव फैगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै आथिखालाव निउज मिडियाफोराव ससियेल मिडियाफोराव गोबां सावरायनायाबो सोलिगासिनो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे सोरखारि साख्रिनि मावथिआ जायगायावनो जिउ गोमादों। आसामनि जरहाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तियक ओनसोलाव सासे सुबुङा गावनि गारि फिसाजों थांबाय थानाय समाव लामानि 4 लाइननि खामानि मावबाय थानाय समाव जेबो वार्निं साइन होनाय गैयैयाव बियो बे लामाखौ मोजां होननानै साननानै थांबाय थानाय समाव बेनि गारिया हरखाबै दैमा गोथौआव गोलैलांनानै गारियाव थानाय सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय भास्कर ज्योति बर्मन। बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बामुनि मोदामनि थागिबिमोन आरो बिथाङा अएनजिसिआव जरहाटआव साख्रि मावोमोन आरो बिथाङा गुवाहाटी नोगोरनिफ्राय जरहाट फारसे थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। गिथाव बाथाव गावलायनाय जाथाय जादों। सासे सुबुङा गुबुन सासे सुबुंखौ गावथारना खारलांदों। दिल्ली नोगोरमानि जामा मस्जिदनि साखाथियाव थांनाय हर गेजेरनि समाव गुलि गावनाय जाथाय जादों आरो बे गुलि गावनाय जाथाय जानायाव सासे 30 बोसोरनि सुबुङा गुलि नांजानानै जिउ गोमादों आरो गुलि गावग्राया जाथायखौ खालामखांनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सामिर, सावरी बाजार ओनसोलनि दिल्लीनि थागिबि। उनाव गासैबो जाथायखौ दिल्ली पुलिसआ खौरां मोननानै जाथायाव लोब्बा थानाय गुबै दायनिगिरिखौ हमनो थाखाय नायबिजिरगासिनो दङ। नाथाय बिसोरनि सायाव मा हेंथा दंमोन बा मा जाथायखौ लानानै बिसोर गावलायखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।